सिगांनि आं खोनानाय जाथायखौ दिनै दा बावैसो आं खोनाफिनलायबाय जोंनि एमजि बाहायनि चेनेलाव नोंथांमोना थांनानै नायब्ला नुनो मोनगोन। माने सिगाङाव बेफोरबायदिनो गोदै गोदै रायलायदाव जंखायदाव फुस्लायदाव खालामनानैहाय माने हिनजावफोरनिफ्राय आथोन नायनो बिहरनाय फट' बिहरनाय ओमफ्राय गोरलैयैनो हिनजावफ्राबो खेबना हरनो ब्लेकमेल खालामजानाय। दा गोबां बर' हिनजावफ्रानो जोंनिया बेफोरबायदि खालामजागासिनो दं आरो दाबो नै भाइरेल खालामनो दुमसि होजानानैहाय फिसायनो खोन्थानानै लाबाय दासो गोजौनि नायनो बिलाय हरबाय उनावहाय आरो गोजौनिथ' हरनानै लांबावबाय दा गाहायनिखौ नायनो होआला भाइरेल खालामनायसै आरोखि गोजौनिखौ नैबायदि दुमखि होनानै आरो गाहायनिखौ नायलायबाय दानि गाहायनिखौ नायखांनानै मा जालायखो दानिया आंनो नांगौ आंजों लोगो हमनांगौ आं खालामनांगौ खनसे नङाब्ला आं भाइरेल खालामजोबबायसो आरो जाम्बासो जादों बिसोरबो बे जाय भाइरेल खालामनो नागिरदों बिसोरबो जाम्बासो जादों होननानै बुङो औ होनायसै होननानै थगायनानै लिंहरला मा जायो बेफोरबायदि हौवाखौलाय सिगां ससियेल मिडियाआवसो हगारहोलाबायनानै लादों बेफोरबायदिखौ हमनांगौरा हमनांगौ मा खायदा गैया नोंसोरलाय जोंलाय खनसे फोरोङो जोंनि भिडिअखौ नायना नाया आं सिगांनिफ्राय फोरोंबाय बे आइडियाखौ सोरबाया बेबायदि गाज्रि खालामनो नागिरदोंब्ला इउटुबफोरखौ कन्टेक्ट खालाम केमेराखौ सानानै दोन आरो हिन्जावनो मबाइल गंसे हो मबाइलावहाय भइस रेकर्ड खालाम लोगो हमहो मा खालामो मा एक्टिं खालामो माबायदि हारकाट खालामो नाय दसे सम थिग खाब हैना हरदो सालाखौ पुलिसनि हरदोंफ्रा आखायाव बेबायदि खालामनांगौ जाम्बासो जाखायो बेफोरबायदि खालामजाग्रा ब्लेकमेल खालामजाग्राफ्रा एकदमबारे लेंहरनांगौ बेफोरबायदि मानसिखौ बुरै जाफानानैहाय मेलायफाबाय मोनथारनाय सिगां खखर मखर जालायनो साला मोनथारनाय सिगांनो रोङा नोंसोरो एसे फोरोंनाय आं सिगांनि भिडिअखौ बिराद फोरोंबाय गियो ना मायो माखौथ' गियो गिनांगौनि जेबो गोनांथि गैया बेवहाय ब्लेकमेला बैसो खालामदोंथ' नोंथ' खालामाखै नोंसोर खालामजादों ब्लेकमेल बैजों ब्लेकमेलनि केस नाङाब्ला डेन्जार फासिगोन बियो बेबायदिनो खालामा आरो दंबावो जानो हागौ बेफोरबायदिया बेबायदिनो खालाम खोन्थाखायो आं इउटुबफोरखौसो कन्टेक्ट लाग्रो सिदा खोथाखा बेनोसै रायजो राजा नोंथांमोन बे एमजि बाहायनि भिडिअखौ नुनानै आं दिनै फिन गोसोखांफिननानै नोंथांमोननो खोन्थाबावबाय शेयार खालामो नामा भिडिअखौ